आंनि लाइफआव बयखौबो बरायनानै लाबाय। दा आङो फरेस्टआव हाग्रायाव दंफैयो, बान्दर नायनो फैदों, मांकि नायनो फैदों। दा लोगो मोनगोन ना मोना नायनोसै आरोना। आं फैबा खारजोबो आरोना मानसि फैबोला। ओमफ्राय दोङो नै हाग्रायाव लोगो मोनबाय आरोना। नै बिथिंबो खारबाय नै देरा बिराद दोंखायो आरोना नैबेलाय नैबेलाय नै बान्दर दङ आरोना नै खाथियाव फैयो जानाय लाबोबा। बारा गिदिर नङा, फिसा फिसासो आरोना। गिदिरबाथ' एटेक खालामो बिसोरो। नै खारबाय खाथियावनो दङ। ओमफ्राय बै सेरथिं बहुद दङ आरोना हाग्रायाव। नै दंफांफ्रावबो दंलाजोबो। ओमफ्राय नै बेयावबो दङ आरोना। नै बेयाव दोङो बहुद बान्दरल' दंखायो आरोना बे फरेस्टआव। नै सोरबाफोर नायोबा नायफैनो हागोन। आरो जानाय लाबोबाथ' सेरावनो फैयो। हाग्रा गोजा आरो फरेस्टआव। नै फैबाय बै वालावबो दङ नै अरनबारि। दा बिथांमोननि थाखाय बेवहा आसाम गभर्नमेन्टआ गोबां फिथाइ सामथाइ गायनो टारगेट लादों। दा बेखौ सारभे खालामफैदो आरोना, नायफैदो। बाय बाय।